जोंनि गामियाव सेस बाला फबजोब्बाय नैया सब बाला जाजोबलांबाय सेस बाला फबजोबना गालांबाय नैया खेथि गैला आरो जोंनि गामियाव मावनो हानो नैया बालाफोरा खेथि मावनाय जायगायावनो बाला फबजोब्बाय नैया सब बाला नैया बाला फबजोब्बाय जोंनि गामियाव सब बाला seman गुफुर नुजोबदो सब बाला सब লৈ গল পানী মাছখিনি सब লৈ গল যেমান মাছ আছিল सब লৈ গল আমাৰ ইয়া सब বানপানী লৈ গল চেছ থাংজোবাই जों नासा হে দিয়া কইলো নাই Sama itu gua kok. Iya, coba ada sini. Ini kami yang tangsubai. Makin gak ada. Tangsubai. Sob tangsubai. Saya pala tangsubai pala. Tiga pala. Pala kalau banyak. Ses. Ini जोंनि गामि नैबे सब जोंनि गामि नाया बाला बुखांजोबना गालांबाय आरो खेथि मावनो हाला दा देग्लाय बोसोरावथ' जों देग्लाय बोसोर नङा 5-6 बोसोरनि उनावसो जोङो खेथि मावनो हानाय खिन्थु मा खालामबावनो आरो उपाय गैया माथोरिया बायजोबना होदो माथोरिया फिसामोन खिन्थु मावनो गोनां खामानिखौ मावालासिनो सिगाङाव मावालासिनो उनाव मावबाय दा नै बायखांनासो मावबाय जोंनि खामानिफोरखौ जुदि सिगाङावनो मावनाय मोनबा जोंनि गामियाव बेफोर जानाय नङामोन सेस खालामजोब्बाय जोंनि गामिखौ नैया दैमाया खाथियावनो फैखाबाय नैया बेसेबा गोजानाव दंमोन खिन्थु मा खालामबावनो आरो उपाय गैया सब जोंनि गामिनिफोर नैया सब बालाबारि खालामजोबना गालांबाय दा खामानि मावदों नैया जाखानायावनो खामानिखौ मावना माबा लाब दोङो जानो बेखौ खामानि लाब गैया थेवबो मावदो आरो नेक्स्टनि थाखाय बस्ता सिगासिनो बस्ता सिनायफ्रा आधा सोखांबाय नैया बस्ताखौ सोबाय थादो आरो बस्तायाव हा सोबाय थादो बालाखौनो सोदो नैया सोबाय थादो खबसे जाबाय खामानि मावनाया नैया मावगासिनो खिन्थु दिनै मावाखै आरो अखा हानायखाय बाय अखा हाबानो जोंना दै लोमजोबगोन आरो दा लोमजोबदो दिनैबो अखा हादोंमोन एसे लोमजोबदो सब लोमजोबदो नैया बेफोर जोंनि गामि बेफोर सब जोंनि गामिया ओरै नै दैमानिफ्राय ओरै जोंनि गामिया ओरै नैयाव लागे जोंनि गामिया नैयाव लागे द' हाया दोङो एकदम नैयाव लागे आरो जोंनिया नै जोंनि खेथि मावजोबनाय नैबे जोंनि फिल्डमोन फिल्डआबो सेस नैया सेस थांजोब्बाय फिल्डफोराव